खुलुमबाय बे समाव दङ बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं खोमथागोरा गयारि दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। गिख्रंथाव लामा जाब्रबथायाव गग्रापार थानानि असिनि जिउ खहा। काछाराव लस्कर-इ-तैयबानि मुङाव 10 कौटि रां दाबिना 4 सुबुङा हमजादों। बोथोर बिगियान बिफाननि सांग्रांथि रायजोनि मोन 19 जिल्लायाव गोब्राब बार अखानि इसारा। रिक्टार स्केल 5 गोख्रैथिजों आसामाव बांग्रिं मावदों। मेट्रिक आनजादाव फिन बेले-बेजे 40 मिनिट उनावसो जागायदों आनजाद। दानिया फैदिनि आबुं रादाबाव। थांनाय हराव गुवाहाटी नोगोरमायाव मोनसे गिख्रंथाव लामा जाब्रबथाय जायो। बे गिख्रंथाव लामा जाब्रबथायाव गग्रापार पुलिस थानानि असि बिरिन्सि कुमार दासआ जिउ गोमायो। नोगोरमानि गेम भिलेजनि साखाथियाव गोख्रै खारनाय गंसे सुइफ्ट डिजायार कारनि सौख्लायनायाव जिउ गोमायो गग्रापार थानानि असि बिरिन्सि कुमार दासआ। साख्रियाव जयेन जानो फैनाय समावनो जायो बे जाब्रबथाया। रिपर्ट बायदिब्ला बिरिन्सि दासआ गंसे स्कुटिजों फैबाय थानाय समावनो लामा जाब्रबथायाव मोगा-मोगि जायो। गोख्रैथिजों फैनाय AS01AY 9101 नम्बरनि सुइफ्ट डिजायार गारिया बिरिन्सिखौ सौख्लायो। बे जाब्रबथायाव स्कुटिजों फैनाय पुलिस अफिसार बिरिन्सि कुमार दासआ जाथायसालियावनो जिउ गोमायो। बेनि उनाव ड्राइभारआ गारिखौ जाथायसालियावनो गारनानै खारलाङो। बिरिन्सि कुमार दासआ 1 दाननि सुटियाव दंमोन आरो सुटिया जोबनायनि उनाव साख्रियाव रि-जयेन जानो फैनाय समावनो गिख्रंथाव लामा जाब्रबथायाव असि बिरिन्सि कुमार दासआ जिउ गोमायो। मख'नो गोनांदि जोनोमगिरि बिमाया रुंसारि जानायनि 18 सान उनावनो मोनसे गिख्रंथाव लामा जाब्रबथायाव जिउ गोमाबाय बिरिन्सि कुमार दासआ। गुबुन हादरनि उरखारि आफादनि मुङाव रां दाबिनानै काछार जिल्लायाव 4 सुबुङा हमजादों। मिन्थिनो हानाय बादिब्ला काछार जिल्लायाव उरखारि आफाद लस्कर-इ-तैयबानि मुङाव रां दाबिनानै 4 सुबुङा हमजादों। दुथांफोरा ब्रह्मपुत्र माला प्रजेक्ट कन्स्ट्राक्शन कम्पानिनिफ्राय लस्कर-इ-तैयबानि मुङाव 10 कौटि रां दाबि खालामदोंमोन। बबेखानि हमजानाय 4 सुबुंखौ आलिक उद्दिन, उजिर उद्दिन, बास्तार हुसेन आरो जमशिर उद्दिन होननानै सिनायथि होनाय जादों। नाथाय बे रेकेटनि माखासे सुबुङा पुलिस अपारेशननि सिगांनो गुबुन रायजोआव खारखोमा लांनानै बारग'यो। अब्लाबो बिसोरनि हेंथायै पुलिसनि संदाननाया सोलिगासिनो दङ आरो बे जाथायनि सायाव नायबिजिरनो जागायबाय होननानैबो पुलिस सुलुङाव फोरमायदों। रायजोआव गोब्राब बारहुंखा अखा हागोननि इसारा मोननो हादों। बेखौ नोजोर होनानै बोथोर बिगियान बिफाना रायजोनि मोन 19 जिल्लायाव सांग्रांथि फोसावदों। माखासे जिल्लायाव गोब्राब बार अखाजों लोगोसेनो सारअन्थाइ गावनो हागौनिबो इसारा होनाय जादों। मख'नो गोनांदि थांनाय हराव रिक्टार स्केल 5 गोख्रैथिजों बांग्रिं मावनायनि उनावनो रायजोनि माखासे जिल्लायाव बोथोरा गाज्रि जानो हागौ होननानै इसारा होदों बोथोर बिगियान बिफाना। बोथोर बिगियान बिफाननि रिपर्ट बायदियै उदालगुरि, दरं, मरिगाव, नगाव, हजाइ, कार्बि आंलं जिल्लायाव गोब्राब बार अखा फैनो हागौ। गुबुन फारसे डिमा हासाव, काछार, हाइलाकान्दि, करिमगन्ज जिल्लायावबो बोथोर बिगियान बिफाननि एलार्ट जारि। गलाघाट, जरहाट, माजुलि, लखिमपुराव बोथोरा खाल महर लानो हागौ। शिबसागर, चराइदेउ, डिब्रुगड़, धेमाजि, तिनिसुकियायाव रोजा अखा हानो हागौ। मख'नो गोनांदि जिल्लानि रायजो राजाफोरा गावखौनो सांग्रांथियै थानो थाखायबो आन्चलिक बोथोर बिगियान बिफाननिफ्राय खावलायहरनाय जादों। बुधबारखालि हर गेजेराव आसामखौ सोमावग्लुंलांदों बांग्रिं। आसामजों लोगोसे नसुं रायजो मेघालय आरो सोनाब बेंगलावबो मोनदांदों बांग्रिंनि मावग्लुंनायखौ। रिक्टार स्केल 5 गोख्रैथिजों सोमावग्लुंलांदों आसामखौ। नेशनेल सेन्टार फर सिस्म'लजिनि रिपर्ट बायदियै दिनै फुंनि 2:25 रिंगायाव मावखांदों बांग्रिंआ। बबेखानि मरिगाव जिल्लानिफ्राय जागायदोंमोन बांग्रिंनि मावनाया। हानिफ्राय 16 किल'मिटार सिङाव जादों बे मावनाया होननानैबो एसिएसनि सुलुङाव फोरमायदों। नाथाय बे खौरांखौ सुजुनाय समहालागै दिनैनि बांग्रिंआव जेबो रोखोमनि खहा जानायनि बागै जेबो खौरां मोननो हानाय जायाखै। रायजोआव सोलिगासिनो दङ मेट्रिक आनजाद। नाथाय देग्लायनि मेट्रिक आनजादा जागायजेननायनिफ्रायनो सावरायजादों आरो गोख्रों दान्थे-बिदान्थेयाव दङ। मख'नो गोनांदि मेट्रिकनि दिनैनि आनजादावबो बेले-बेजे सोमजिदों। जाउनाव 40 मिनिट उनावसो जागायनो गोनां जादों आनजादखौ। बेखौ लानानै मेट्रिक आनजाद होगिरिफोरजों लोगोसे बिमा-बिफा आरो दिथागिरिफोरा खुद्रिखाङो। आरो
फरायसालि आरो आनजाद मिरु सामलायगिरिनि गोरोन्थिनि थाखायनो बे जाथाया जादों होननानैबो अजद होदों। नगाव जिल्लानि बेन्दोंआव थानाय सिङिमारि हायार सेकेन्डारि स्कुलनि आनजाद मिरुआव जादों बे जाथाया। मिन्थिनो हानाय बादिब्ला सिङिमारि हायार सेकेन्डारि स्कुलनि आनजाद मिरुआव दिनै 40 मिनिट उनावसो मेट्रिक आनजादा जागायो। मख'नो गोनांदि दिनै मेट्रिक आनजादनि समाज बिगियान आयदानि आनजाद दंमोन। सिङिमारि हायार सेकेन्डारि स्कुलनि आनजाद मिरुआव गासै सा 255 फरायसुला फरायसुलिफोर मेट्रिक आनजाद लिरदों। नाथाय आनजादनि इनसार्जआ कसुवा पुलिस थानानिफ्राय गां 190ल' सोंथि बिलाइ लाबोदोंमोन। जाउनाव 40 मिनिट उनावसो आनजादखौ जागायनो हायो। बे जाथायनि उनाव आनजादनि इनसार्जनि हेंथायै गोख्रों राहा लानांगौ होननानैबो दिथागिरिफोरा दाबि खालामो। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।